बिदि जेबो द' लाभ साब बे समावहाय जोङो जस्ट माने ओरैनो परिचय जाबाय परिचित सासे मानसि अजनबी इदिबादि ना तो जोङो बे समावहाय जेबो लाभ साब गैया जों रायलायखाया माने फन को दरबा only message लाया जोङो WhatsApp दा बेबायदि आरो ओमफ्राय रायलायबाय आं बेनाव मेन माने मानसिखौहाय बयहाबो मोनसे ओरैनो आजिखालिथ' लाभ होनबा लाभ जायोना खिन्थु नोङो थार गोसोजों मोजां मोनमारोना जास्ट नुनानै मोनसे एट्रेक्शनल' जायो खायफा दसेनि थाखायल' जों मोजां मिथिया थ' बेनावहाय माखासे क्वालिटिखौ मोजां मोनबाय आं जे बेबा आंखौ मा क्वालिटि मोजां मोनखो आं मिथिया खिन्थु बिनि मानसिफोरनि बागै साननाय हनाय जों आन्डारस्टेन्डिंसो बेहाबो मोनसे समाव मोजां मोननाय गोबां दंमोन जानांगौ आंहाबो दंमोन आंनिखौथ' गोबां मिथियो थ' आन्डारस्टेन्डिंजोंसो ओमफ्राय बिनि माखासे जाय बुजिनाय आखल गियानफोरखौ लानानै जे सासे सोलोंथाइ मोननानैब्लाबो किसुमानावहाय धोरोमनि बेलायावबो जाय धोरोमखौ बिराद मोजां मानियो बा गुन थायो एटलिस्ट गोसोफ्रा सफ्ट जायोना बेबायदि बेनो किसुमान कारेक्टारखौ मोजां नुनानै रायलायनाया स्टार्ट जालांबाय आरो जोंना बेबा मा कारेक्टार मोजां मोनखा आंनिखौ आं मिथिया दहाय फार्स्टआव बुंदोंमोन ड्रिंक्स लाया माया टु बि अनेस्ट गोबाङा सानो आंखौ नै गुस्थिया एसे नैबे गोसोम नालाय आंना सिगारेटसोबो स्मक खालामबाय खिन्थु आंना उन्दैयाव बेयो माबा मोनसे खामदोंमोन ओमफ्राय एसे गोसोम थालांदों ओमफ्रायहाय एलकहलखौथ' आं मिथिया दिनैसिम बियारनि टेस्टखौनो मिथिया आङो नाथाय बै प्रिजार्भ फ्रुट जुसफोरखौ आं मिथियो एसे बेलेगखौ आं लाफेराखै आरो बायोबो आं सिगारेट सोबनाय जायगायावबो थानो हाया खिन्थु बे लोंनाय जानाय गैयाबानो कारेक्टार मोजां बेबो नङा मानसिना गोबां रागा नोमा थायो रागायाबो दंखायो रागा हले दङ बेयो माने मानसिनावहाय मोनसे जेखुनु जिनिस मोनसे गुना मानसिनावहाय थाखायो थ' बेफोरखौहाय आन्डारस्टेन्डिंआवहाय बुजिलायनानै लानांगौ थ' समावहाय गाव माने एके अपरखौहाय जुदि बुजिलायनो हायाब्लानो बेनो प्रब्लेम जायो थ' आंनि साननायावब्ला माने मानसिफ्रालाय जायफ्रा माने संसारावहाय खायफा मानसिफ्रा नोंखौ मोजां मोनग्राबो थानाय खायफा मानसिफ्रा नोंखौ गाज्रि सानग्राबो थानाय थ' मोजां आरो गाज्रि गासैखौबो जों साननानै बुजिनानै लानांगौआ जोंनि माने दायित्व कर्तब्य मानो होनब्ला मोजां गाज्रिखौ जुदि सायख'नानैहाय जों जुदि बिजिरनानै लानो हायाब्ला एक्सेप्ट खालामनो हायाब्ला गाज्रि जिनिसा जुदि जोंनि गेजेराव संसारावहाय हौवा हिन्जावनि गेजेराव जुदि गाज्रि जिनिसा बिगरनाखौहाय फोनानैहाय जुदि बिखौ बिफां जाहोनो हायोब्ला खिन्थु गाज्रि फिथाइ मोनोना थ' बिनि जुनैनो मोजां जिनिसखौहाय जोङो अलवेज जों चेष्टा खालामनांगौ आरो गाज्रि मानसिनि माने कानापुसि खालामनाय माने जेखौ बुङो ना गाज्रि मानसिनि कान भरिनाय थ' बेफोरबायदि खोथाफोरखौ जों एभयड खालामनांगौ मोजां गाज्रि बुंग्रा मानसिफ्रा थाखायो खारन नों सोरनिबा गोसोखौ दोननो हानाय नङा संसाराव एसेबां मानसिफोर दं थ' सोरनिबा गोसो बादि जुदि नों खालामनो हायाखैब्ला मावनो हायाखैब्ला बे समाव मानसिफ्रा हिंसा जायो थ' नोंनि बुराय लुबैग्रा बा नोंनि माने गाज्रिखौ लुबैग्राया बांसिन थायो सोरनिबा डेभेलप जानायखौबो बा नायनो हाया आजिखालि मोजांखौबो नायनो हाया सायावल' वावा होननो हागौ खिन्थु सिगाङाव ओरै बांसिन जायो बे हिउमेन नेचार जायो मोनसे आरो किछु मानसिफ्रा बेबादि जायो आरो ना थ' लाइफआवहाय गोबां एक्सपिरियेन्स जालाङो मानसिखौहाय थाबायै सिनायलाङो थ' आंनि लाइफआवबो आं गोबां मानसिफोरखौ सिनायदों थ' आंहाबो पार्सनेलि गोबां आङो दुखु खस्थ' सैसोनांदों माने मानसिफोरनि बुंनाय मानसिफोरनि राव बाथ्राफोरखौ आं खोनासंनानैबो अनेक समाव आं धैर्यजोंहाय सैसोनायजों इसोरनाव बिनानैहाय जों मानसि हिसाबै जोङो संसारावहाय थांनानै थासान्दि जों इसोरखौ फोथायो थ' इसोर दं होननानैहाय जों फोथायो थ' बे इसोरनियावहाय जेब्ला जों जेखि धोरोमानो जों मानिया मानो इसोरनावहाय जोङो फोथायनायजोंहाय जेब्ला जोङो बियो थ' जों अनेक जेखौ जों सैसोनो हाया जेखौ जोङो हानायले ना आंनि गुनैहाय इम्पसिबल जाना फैबाय आं देरहानो हानायले होनब्लाबो बेफोरबायदि प्रब्लेमफोरखौबो जों देरहानो हायो गोबाङानो गोबां खोथा बुङो गावनि गोसो बादि जेब्ला जानो हाया गावनि गोसो बादि जेब्ला नों मावनो हानाय नङा थ' गोबां मानसिफोरानो खोथा बानायो थ' आंनि नामैबो गोबां बुंग्रा दङ आं मिथिखायो बेफोरखौहाय आंबो खोनायो थ' जेरैहाय
खोथाव दङना देवालनिबो माने बे वालफोरनिबो खोमा दङनो तो खोमा दङ तो बेफोरबादिनो जेसेखिया रायखुमाया मानो नोंनि खोथाया बार बादि बिरखायो तो सोर गाज्रि लुबैयो सोर गाज्रि सानो बेफोरखौबो जों हमनो हायो तो बुंनानै जेबो लाब गैया तो गाज्रि सानग्राफोरनि गोसोआबो बेबादिनो जाहाथे माब्लाबा इसोरा बिसोरनि गोसोफोरखौबो गुरै खालामो बिसोरबो बुजिनो हायो गाव गावनि गलतिफोरखौबो बुजिनो हायो गाव मा मावदों खारन जोंनि मोनसे आंनि साननायावहाय नों जुदि आसि थाइसेजों ओरै जुदि नों थुहरनोब्ला नायनै आसि थाइसेजों नों जुदि गुबुनखौ थुहरनोब्ला नोंनि बे बाखि आसिया नोंखौ थुयो दै अब्ला नों साननानै नाय नोंनियावहाय नों जेब्ला नों शुद्ध नों गावखौहाय एतटाय शुद्ध जानांगौ गुबुन सासे मानसिखौ आसि थुनोब्ला अब्लासो नों गुबुनखौ आसि थु तो बिनि जुनैनो आङो सानो बिदिनो सोरनि साननायाव मा बेदिखौ आं मिथिया तो भिडिअआ जिसिनो बुङो गोलाव जालाङो इनस्टेन्ट हाबा बोरै जाखो बिदिबो जेबो अचानक जादोंना जोंनो सक जायो माला रायलायखो बोरै खोथा बिलायलायखो इनस्टेन्ट खिन्थु आंहा मोनसे साननाय दंमोन माने मोजांथ' बयबो मोनलायो आजिखालिनि जुगाव ओमफ्राय बे लाभा रिलेसना सोरनाबा 5 बोसोर 6 बोसोर 7 बोसोर 8 बोसोर गोसोनानैबो बेसेबां थिखियो गोबां खमा मोनलायनायखौ जों नुयोना थ' बेखायनो आंना साननाय दंमोन आरो गिदिरफोर जोंनिया खायफा बुङो नालाय आंहाबो मोजाङानो बिदिबाथ' माने मोजांमोन माने थाब हाबा लानो हायोब्ला मोजां ओमफ्राय नांगौबा फार्स्टआवहायनो गोसोथोलायनानै आंगायोना खायसे गोसोथोयै उनावहाय नांलायबाय गैला बरबाद जायोसो थ' बेखायनो थाब हाबा खालामनांगौबा मोजां जुदि आन्डारस्टेन्डिं खालामला बुजिलायनानै बांद्राय गोबावबो थानाङा ओमफ्राय गोसोथोलायबाय थानांगौबा हाबा जानानैहाय गोसो थोलायनाया मोजांसिन मोनदों दाब्राय माने एक्चुअली जोंलाय रेजिस्ट्रेड मेरेज खालामनाया गोबाव जाखाबाय जोङो माने गोबाव जाबाय माने जों बारा गोबाव ओरैनो गोसो थोलायनानै थाबाय थागोन मानोना आंनि साननायावला गोसो मिलायदोंब्ला मोजां मोनलायदोंब्ला आंनि सर्तमोन बियो नों जुदि आंखौ हाबा खालामो माने नों जुदि आंखौहाय थारैनो नों जुदि मोजां मोनदोंब्ला आंखौ हाबा खालाम ताछाड़ा आं रावजों टाइम पास खालामो आंनि टाइम गैया बा आं रावखौबो आं टाइम पास खालामजानोबो आं गोसो गैया खारन माने मानसिनि गोसोआ एकबार जुदि सोरनिबा प्रति जुदि गलिलाङोब्ला तो गोजान लामा थांनानैहायसो जुदि बे लामानिफ्राय ससे थांनानैहाय गोजानै थाबायलांनानैहाय जुदि ब्रेकआप जायो बा गोसोफ्रा बायलायनानैहाय गोसो मिलायै जानानैहाय जुदि फैफिनांगौब्ला बहुत खस्थ' जायो तो जायफ्रा मोजां मोनलायो गोसो थोलायो थारैनो मिथिनो हागौ तो बिनि जुनैनो आंनि सर्तआ बेनो नों जुदि आंखौ मोजां मोनोब्ला नों जुदि आंनि गोसोखौ मोजां मोनदोंब्ला आंजोंहाय संसार जानो हानाय बायदि मोनदोंब्ला हाबा खालामनो हागौ ताछाड़ा आं इदिनो रायलाया बस बेबायदि आरोना ओमफ्राय स्टेट डिसिसनफोर लाबाय ओमफ्राय नै हाबाया बेबायदिनो जालांबाय आरोना ओरैनोथ' जोङो लिगेल मेरिज लाग्रोखादोंमोन बेखौ गोबाङा मिथिगौ जानो हागौ कर्टआवबो खायफा लोगो मोनहैदोंना गोबां मानसिफोर बिबानगिरिफोरबो आंबो भिडिअआवहाय नुबाय थानाय मानसिफोरखौबो नुहैदों आरोना बेबायदि आरोना थ' भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो ससेबाबो खिथाबाय आरो माबाफोर कुइसनफोर दङबा कमेन्ट खालामनो हागोन गोबांहा कमेन्ट खालामनायनि सायावसो नैबे भिडिअखौ दिनै गोबावजोंबाबो लाबोनाय जाबाय इसिबां इम्पर्टेन्ट टपिक नङा आं सानो अब्लाबो माने एसे जों नुसारजानाय नालाय नुसारजानायखायनो मालाबा फिसा दागो नांबाबो लेथ्रायाबो गिदिर नुजायो नालाय बेखायनो नुसारजानाय जायफ्रा मिथिनो लुबैनाय बैफोरनि थाखाय नैबेखौहाय ससेबाबो आपडेट लाबोबाय आरोना अन्नानै गाज्रि दामोन आरो गाज्रि मोनग्रा थाखायो खायफा हिंसायै नायग्राबो थायो माथो खालामनो उफाय गैया खिन्थु आं साननाया बेनो रागानि बिसयबो दहाय आं एसे बुंदों आंनि सायाव रागाया सोरनाव गैया बयनावबो थायो सासे दै बायदि दुंग्रा मानसि थान्दा दुंग्रानाव बेनावबो रागा थागोन खिन्थु रागाया दं होननानै जोंबाबो जाया आं बेखौबो बहुत कन्ट्रल खालामनो नाजायो जेब्ला रागा फैयो माने बयबो जोंनो हायो रागाखौ नाथाय मेन पावारफुल मानसिया बैसो जायो जाय रागाखौ गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायो आं बिदि साननानै लाफिनो आरोना ओमफ्राय कुल डाउन जाफिनो ओमफ्राय बेनो आरो आंनि साननायावहाय रागाथ' जोंखायो
जोंनाया किन्तु खायफा हौवाफ्रा ओरैबायदि जायो आरोना राग जोङो होननानै माबा बिसयफ्रावहाय नों कन्ट्रल खालामनो हायाखिसै ना हिनजावफोरखौ माने गोहो गैयि बोलो गैयि नुनानैहाय बे आखाइ थिखांनाय बुग्रा बेफोरबायदि हौवाफ्रा एकदम माने लाजाया जघन्य छी होननानै बुङो गोसो जायो साननाय दंखायो हिनजावखौ बुबा मालाबा रागा जोंबा नांगौबा साइडा खारना थाथ'गोन आं मानो होनबा बोलो गैयिफोरखौ बोलो थायो हिनजावफोरनाव खायफानाव बुनानै माने हिनजावफोरखौ बुनाय माने गावखौनो बिराद गाहाय थाखो बोलो गैयि मोननानै लायो आरोना हिनजावफोरखौ ओंखायनो बुदों हौवाफोरजों बुलायनो हाला नालाय बिदि मोनो आरो गावखौनो ओंखायनो बुंखायो रागा जोंबायबा बायसान्स संसार जानायनि खोथा ना खारना थाथ'गोन आं दसे बेयावनो फानि टाइप आं माबा बुंनो गोसो जाबाय माने गोबां समावहाय जोंनि हस्पिटालावहायथ' बेफोरबायदि फिजिकेल एसाल्ट होनाय माने बुजानाय मानाय बिदि बहुद फैयोना थ' खायसे हौवाफ्रा जौ लोंनानै मानानैहाय हिनजावफोरखौ बुलायथिनायसैना आंथ' बुद्धि फोरोंहरखायो हिनजावफोरखौ बिदि खालाम बुबाय दे एकदम पइन्ट जायगायावहाय सौनांगौ गासै लागिनो माने जग्रबनानै नोंनि आथिङाव खुलुमनाङा बायदि दे फोरोंलै लावद्रायबायसो भिडिअआ बारा अबो खालामला माबोरलाय बावलायलांबायसो मा जादों औ अक्ट'बरसोनिफ्रायसो जोङो मोजां रायलायनाय जादों माबायावहाय मेसेन्जारावहाय अबाउट रिलेसन दा अक्ट'बर बेनिफ्रायसो उनावहाय डाइरेक्ट हाबानि डिसिसन खासो बेना पुनो सलियाखैसो मोजां रायलायनोबो आं गोसो थोलायनो आयनानै इदि थानो गोसो गैयामोन बिदि आरो थ' दाबो गोबां आं नुयो आंनि बिसयबो गोबां बुंहरग्रा थायो दा मोनसे समाव दंमोन माबा आंनिखौथ' गोबां मिथिखायो ससियेल मिडियायाव डाइरेक्ट फैना होखायोमोन नालाय आंनाथ' बेनिखौबो बेनाबो थानो हागौ बुंहरो एसे जालायगौबा अरलायगौबा जायबा बुङो बुंहरबाय थालै बिदिसो सानखायो आंथ' बुंबाय था बुंग्राया उनाव सिरि थागोन आरो जाय आं मोनसे बुस्थुखौ बिराद नटिस खालामो ओमफ्राय जिखुनुआनो जाया गोरों नङाब्लाबो माने जाय मालायनि बिसय सावरायो ना सावरायनो बयहाबो मोन्थाय दं खिन्थु जाय मालायनि बिसय गाज्रिनिफ्राय गाज्रि लुबैबाय थायो माने नोंगौ जोंबो मोनदांबोयो दा सोलायनाया बेखायनो मानसिनो नांगौ माने गावहासो बांसिन लस जायो गुबुननि माबाखौ उइकनेसखौ नुनानै गुबुननि सायाव बांसिन नारसिननो नाजायोब्ला आरो मेगन साबाय थायोब्ला गावहानो बांसिन लस जायो नोंसोरबो बा जों गासैबो गावखौनो एग्जाम बा आनजाद नायोब्ला मोनगोन आरो बिदि जिखुनु धोरोमनियानो जाया माने जों गेदेर मानसिफ्राखौबो जायफ्रा सक्सेसफुल गेदेर मानसि बिसोरखौनो जोङो एग्जाम्पल स्वरूप जों नायनो हायो खारन नों जुदि सोरनिबा प्रति नोङो गाज्रि बेफोरबायदि साननाय लानानै जुदि नों थाबाय थायोब्ला सब समय बिसोरो मा जादों मा लोंदों मा खिदों बेखौनो साननानैनो नोंनि गोसोआवहाय नोङो हिंसा जानानै नोङो खामबाय थायो आरो बिदि जाबाय थायोब्ला मानसिया माने डेभेलप जानो रोङा नों बिसिनि साननायाव नों टाइम होबाय थासिगोन बिसोरखौ माब्लाबा गावनि फारसे नों जेबो मावनो रोंला डेभेलप जायाखै गावबो किसुमाननि डेभेलपफोरखौ नुयोब्ला मटिभेटसो जानांगौ माइन्डखौ खालि खालाम माइन्डखौ खालि खालामोब्लासो बे माइन्डआवहाय मोजां जिनिसा रेस्टोर जायो माने किसुमानखौ डेभेलप नुयोब्ला सोरनिबा माबा मोजां नुदोंबा गाव माने आं साबसिन जागोन साबसिन बानायगोन नैबे टारगेटआ थायोब्ला डेफिनेटलि मानसिया जौगायो संसाराव रावबो गोरों गोराखा बा मालदारखा उजिया दा नाजायोब्ला गासिबो एभरिथिं इज पसिबल जुदि इसोरनि हेफाजाबबो दङब्ला ओंखायनो फोथायनायाबो नांगौ जिखुनु धोरोमनियानो जाया आं सानो आरो मोजां जे जायगायाव आन्डारस्टेन्डिं थायो बेबो आंखौ बुजियोबा आंबो बेखौ बुजियोबा निस्सय बिदि बयनिबो न'खराव बुजिलायनाय थायोब्ला बे मालाबाबो गारलायनाय मानाय बैफोर फैनाय नङा आरो उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ जों बेखायनो एभयड खालामनायाबो मोजां आन्डारस्टेन्डिं मोनसे गोहोआ फैया नालाय एजआबो मेटार खालामो मेचुरिटि गैयाब्ला थ' जोंनिखौ आं एसे पारफेक्ट बायदि मोनो आरो आंनासो एसे नांबावगौमोन नामाथाय हौवाफोरना जिखुनु जाया जेसेनो बुङो लावलाबायनाय डायलगफ्रा दोनथ'नोसै गासैनिसिमबो लाभ इउ अल बाय